खन्थाइनि मुङा आसिननि रादाब। आसिननि रादाब। दा बोथोरनि मिजाज आरो आंनि रेजें रेजें मेसेंनि गोरबो बादि गोजोन गोजोन बारनि सुफिन बादि। दा बोथोरनि मिजाज आरो आंनि रेजें रेजें मेसेंनि गोरबो बादि गोजोन गोजोन बारनि सुफिन बादि। दा दैसा सेरनि बालाबारियाव खासि बिबारनि मोसाखावरि देमलो बुरजा। दा उरायहां उसाव गोरबो खन्थाइ बादि। सोर नेवसिगारनो हायो दे खन्थाइनि आदोरमालि हांख्रायनाय। नायहर हनै खायमानि केनभासाव बग्लाबनाय थेन्थरोम अख्रां मुखुबथि गैया जेनिबो। नुदोंना हनै दफा दफायावनो सोलायलांनाय जोमैनि बायदिसिना लंथाय। आवलिनो होननानैनो जेन आवलिलाङो, जेन जेबोआनो नङा। नंगौ, नायनो थाखाय नोजोराव मोनदांथि नांगौ, मोनदांनो थाखाय बिखायाव नोजोरथि। सुदेम खोलो खोलो बार बारनानै दंमोन गोरबो सिंखावनानै। सुदेम खोलो खोलो बार बारनानै दङमोन गोरबो सिंखावनानै। दाउब'फोरा बिरलांफिनबायमोन माब्रैजों माबाजों लोगो नांनानै। बिसोरबो मोनथिगौ माहारियारि आब्रुथि। माखासे आयदायाव बिसोरसो मानसि हारिनि गोजौसिनाव। अखोराङाव बांगाल थैनि आबिर। अखोराङाव बांगाल थैनि आबिर। थांनाय फैनायनि बुब्लियाव सोरां खोमसिनि खेला। देबोर नाङो सानस्रिनि जेनथोर। बिलो सेरनि रंजालि बिरना देमबाय देमबाय आंखौ रायदावलाङो। मोजाङै दं ने नों? आं हरखाबै मोनदाङो गोबावसै आरासियाव नायनाय जायाखै गावखौ। खुसेंग्रा रिंनायजों गोमसारो सिथ्लासे देंखो मोनाबिलि। खुसेंग्रा रिंनायजों गोमसारो सिथ्लासे देंखो मोनाबिलि। मोदोमफ्रु सेफालि बारलाय सिरिलाय हरसेनि सल' सुजुयो। आरो अखानायसेयाव जोनोम मोननानै फुंबिलिनि सान्दुङाव आवलिजासिम निहिरनि जोंखोल जिउ सानोब्ला आद्रिबो मोनो। बेफोरनि जानांगौ माबा इसादि दंथारो। बिमा मिथिंगाखौ माब्लाबाबो नेवसिगाराखै जों। बिमा मिथिंगाखौ माब्लाबाबो नेवसिगाराखै जों। हानि फिसा हाखौनो हमथानानै दं दाबोनो। थाल्ला थाल्ला हाब्रां खुरखानायाबो थाल्ला थाल्ला हाब्रां खुरखानायाबो नारगारहरनो हायाखै जोंखौ गोजाम बिथानिफ्राय। जेरै हायाखै दोरों आरो फोथायनायनिफ्राय। गुगुरुब खुलुमो सिजौ गुदियाव गोथार जाहाराव खेरायो खाम सिफुं दामनानै। बोरमा गोसोमजों खुसि खालामो बारि नेग्रा मोदाय। हामबाय होयो लामा गाथेयो बोसोराव खेबफा। मोखोना बिबार खाथ्रि बिबारनि माला सुनानै लांगोना साजायो। अख्रां नायदावनानै जोमैनि मिजाज हमदांनो आजै आजौआ जोंनो फोरोंलांदों। हास्राव हायाव बेसर सिबिंनि आबाद मावदों। देग्लाय फैगोनसो नामा फाथो सिखाव बाना। दहलानि बावा माइ जेसेनो दै देरो एसेनो खर' दैखाङो। जेन' जिउ जुजिनि गोथां बिदिन्थि। आथिखालाव गासै मुलुगावनो नामसै बिहा। जोहेव आसु माइमा बेदां फुल फाख्रि रेदें रेदें आब्रा माइब्रा मोदोमफ्रु जोसा रन्जित आइजं। आदानि दुब्लियाव मोसायो दब्लायसे माइब्रा गोसोम। आदानि दुब्लियाव मोसायो दब्लायसे माइब्रा गोसोम। साखाथियाव लामा सेरनि टेलिफन बेन्दोंआव दाउसिनफोरनि मेल। आसिन कार्तिक साथाव बर' बोराइनि राव। आसिन कार्तिक साथाव बर' बोराइनि राव। जोमै गेजेर गेजेर हालुवाय सिमांनि फ्लाम फ्लिम। थरायगोन थरायगोन माइदांस्रि दुब्लि। थरायगोन थरायगोन माइदांस्रि दुब्लि। थु बिहामजो आलो आलो बिलिरहैनि
गोथां गोरबो थाव गुबै फुनदो दे गनसेयाव थाइगिर बिखंनि गासाखौ थियारि खालामदो दे। एसेनोसै, गोजोन्थों। थेंक इउ।